दे। जाबायलै। एखे नङानो हनै ओरै सानै दं आरो नै थांबाय बिसोरबो। नोंथ' ए बिल्डिं गोजौआव दंजोबो गासिबो। बाजाराव। दिनै मा मा जालायलायनोसै दिनै होनदों बुंनायाथ' लास्ट एक्सन होनदों आरोना दा। लास्ट एक्सन। औ माबायदि जायो नायसै। माबायदि जायो नायनोसै। एक्टरफोरखौ एसे दागो दोननो गोसो दं नामा दा? हा? एक्टरफोरखौ एसे दागोफोर दोननो गोसो दंबाय नामा? अ साननायाथ' सानदों। अ दिनै एसे दोलांनोसै होनबा ना? अ नायबानोसै। लामायाबो अयथासार सुन्दर दा जोङो थांगासिनो दं। सिंदोसो हाबलांबावनांगौ नै लामायाबो देनजारसोखा। बा मा दा जों थांगासिनो दं। नायबानो जाबाय। दं हिर' एक्टर मानै। ओरै दं जोंना उदां ओरै दं जोंहा दाखुर लिदार हिनजाव बोग्रा। ओरै गारि जाबसिं। ओरै दं नै माबा गस्ला खुलाय नामा गस्ला चेन्ज खालामना होदों नामा दा? गस्ला चेन्ज खालामनि। अ दे दे दिनै लागाव लायनोसै होनबा ना? लागावलायनोसै। बोरै बोरै जालायलायो। अ जों दं नै गासिबो नै जाबाय बिथाङा जाबाय केमेरामेन। मा खालामदों दा? केमेरा फोसाबगासिनो र'। अ केमेरा फाहामनायानो जायाखैनो। दे फाहामबाय था होमबा। दे। नै ओरैबो दं काकु। ओइ बिथां। ओरै ओरैहाय बाजार बाजार खला नोलोबारिनि। जेबो मोनदिया मोननायालाय एक्सुवेलि। आदा नोंसोरनालाय माबाफोर दंबाय? मोनाखै मेङो आरो। मेंबायना खस्थ' सान्दुं गोसाबो जाहैबाय। बोरै मोनदों? एसे मोजां मोनदों फैनानै दिनै। सुटिं सोलिबाय दं। अ अ दे माखासे दं सासे आरोना ओरै थांगासिनो दं माखासेफ्रा थांबाय बिदिनो एक्सन जाखायो जानायालाय। उफाय गैया माथो खालामनो। जानायल' नांगौ उफाय गैया होननानै मोजांल' जाथोंसै। मोजांल' जाथोंसै। नै दा बाजार खलायाव लानोसै इयाव बाजाराव ओरै लाना होबाय। ओरैहाय दं गस्ला बेफारिफोर दं बायदिसिना। मेंबायना? मेंदों एसे। मेंबा उफाय गैया एकदम खारगासिनो दंथारो आरोना। जोब्बाय उफाय गैया अब्लाबो खारगासिनो दं जोङो। गोसोथारबाबो। मेंबायना दा? अब्लाबो खारगासिनो दं। नै जों दा दावथारायाव फैदों। दावथारायाव आरोना बेयाव सल लानो थाखाय फैदों आरो दा जों गासिबो बेयाव आरो दे सानसे दे। मुलि फाननायनिया? माबायदि? गोसोआव दंना गैला नै र'। दे। गय जानायसो बोरैबा मोनदों। जायो दे। এই জাতির পাড়া হাগারার পানি মালিক সেই ঔষধ খা মালিক মাত্র 20 টাকা, লেখা 30 টাকা, বেশি আসে মাত্র 20 টাকা। এই জাতির পাড়া হাগারার পানি, এই ডাগর বেগ কাকলার বেগ ও গাটির গাটির বেগ, এই ঔষধ খা মালিক 5 মিনিট পিছতে প্ৰমাণ পাব মালিক। কে হৈছে মালিক, সেই ঔষধ খা 5 মিনিট পিছতে প্ৰমাণ পাব মালিক। जाबायलै। जाबायलै जालालै हायो सानैया आसोलसो अयथासार न' गिदिर बा देनजार बिल्डिं खानाय आसोलसो खाथारखा। देनजार। अ नै ओरैबो दं बरिया बिराद साफा लकेसन आरोना एकदमबारे। दिनै एक्सनाव जा जानांगौ जाबाय। नायदो नामा ओरै एक्सनाव नाय आखाइया दोलाबलांबाय अबस्था गैला आरो। अब्लाबो बिदिनो एक्सनाव जाबानो मानसिफोरा बेखायनोथ' लागासिनो दं लानायालाय। जोंना सदायावनो जागोन दा दिनै सदायावनो जागोन आरो नै ओरैहाय बिराद बिल्डिं गोजौयावनो जागोन। सानैया दे दोनथ'लाय आं दे जुथा लेखा दं मालाय बेयाव जोंना आरो नै ओरैहाय सानै फैबावदों। नंखायसो। गाइखेर गार'खांना लानानै थांनो।